खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ मोनसे गोग्गाथाव रादाब। बर' सिख्लाया एसिया वर्ल्ड वाइड पेजेन्ट बान्था मोननो हादों। उदालगुरि जिल्लानि टंला खावलिबागा गामिनि थागिबि गामिनि बर'नि फिसाजो देंखोस्रि बर'आ इन्ड'नेसिया हादरनि बालि नोगोरनि कुटा सेन्ट्रेल पार्कआव गावनि महर दिन्थिनाय बादायलायनायाव सेथि बान्था देरहासार जानानै एसिया वर्ल्ड वाइड पेजेन्ट 2023 बिमुंखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि देंखोस्रि बर'आ बे महर दिन्थिनाय बादायलायनायाव बर' हारिनि आंगो सिनायथि हारिमु जेखाइ खबाइ लानानै दिन्थिफुंदोंमोन। देंखोगिरि जुबिन गार्गआ गवालपारानि मोनसे प्रग्रामाव आलादा रायजो कमतापुर दानायखौ हेंथा खालामनायनि उनाव जुबिन गार्गनि हेंथायै गोबां कच राजबंशी सुबुंफोरा आरो राजबंशी हारिनि माखासे आफादफोरा देंखोगिरि जुबिन गार्गखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे कच राजबंशी हारिया बिथांखौ बयकट एबा एरख'गोन आरो कच राजबंशी ओनसोलाव हाबनो होनाय जानाय नङा होनना गोख्रों हुमखि होयो। बेबायदि बयकट खालामनायनि हुमखि होनायनि सायाव देंखोगिरि जुबिन गार्गआ गोख्रों फिनजाथाय होदों। आंखौ सिगांबो गोबां खेब बयकट खालामदों, आंखौ बयकट खालामबाय थाथों, बेफोराव आंहा खर' सानो गोनां गैया, नाथाय अखमा बोखाव जानायखौ आं लुबैया होनना। क'क्राझारनि सेदिरतआव मोनसे सोमोनांथाव जाब्रबथाय। क'क्राझारनि मालदांपारा एबा बौ बाजाराव फिन डिभाइडाराव सोमोनांथाव जाब्रबथाय जायो। AS17B 6475 नाम्बारनि गंसे गारिया फैबाय थानाय समावनो मालदांपारा हाथायाव डिभाइडाराव जाब्रबथाय जायो। बे जाथायाव रावबो जेबो जानायनि खौरां मोननाय जायाखै। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' आइजोनि जिउ खहा। भारत भुटान सिमना ओनसोलफोराव मैदेरनि गाग्लोबनाया सोलिगासिनो दं। गिबि मागोनि सानखालिनो सोरांसि समाव उदालगुरि जिल्लानि थेंखि बस्तियाव फिन हाग्रानि मैदेरा सासे 60 बोसोर बैसोनि आइजोखौ गाथारना जिउ खहा खालामो। गोबाव सम डिमाकुसिनि बदलापारा साहा बागानाव थाद'नाय हाग्रानि मैदेरा सासे आइजोनि जिउ खहा खालामो। मागो दमासिनि रंजानाय जानाय लोंनाय समावनो सोरांसि समाव 1 नं थेंखि बस्तिनि जयन्ती बर'खौ हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै गामियाव हाबफैनाय मैदेरा गाथारना बुथारनानै गालाङो। BTCनि MCLA माधब छेत्रीनि न'आव सिनाय मोनै दुथांफोरा माधब छेत्री हुसियार UPPL मुर्दाबाद लिरनायजों लोगोसे गोसोम फिरफिला आलायना दोनलांनायनि सायाव MCLA माधब छेत्रीनि फिनजाथाय। बे गोसोम फिरफिला आरो मुर्दाबाद हुसियार लिरनानै गालांनाय समाव MCLA माधब छेत्रीया न'आव गैयामोन। फुंनि समाव MCLAनि फंबाया नुसननानै जानबुंनि गेजेरजों खिन्थाहरनायावसो मिथिनो मोनो। सानैसो दुथांफोरनि बियो एजेन्डा जानो हागौ। BTRआव मोनसे अरायथा गोजोन फैनांगौ। BTRआ मोनसे गोजोन जौगानाय BTR जानांगौ। बेखौ जों नाजागासिनो। बेबादि जाथायखौ मावनानै सोरबाया जोंनि दोलोखौ आंखौ एबा आंनि सायाव मेगन सानानै बेबादिखौ खालामनो हागौ होनना। लोगोसे बे जाथायनि सायाव MLA जयन्त बसुमतारी बिथाङाबो बिजाथाय फोरमायो। बे जाथायखौ MLA जयन्त बसुमतारी बिथाङा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होनना फोरमायो। BTR सुक्ति जानायनि उनाव गोजोन सान्थिया फैबाय आरो बेखौ लांबाय थानांगौ। प्रमद बर' दैदेननाय सरकार आसाम सरकारा बे हालामाव गोजोन थासारिखौ जोरसार खालामनो थाखाय नाजाबाय थादों। नाथाय सम सम सोरनिबा थोनजोलायनायाव सोरनिबा दैदेननायाव माब्लाबा गोजोनखौ सिमफायनो हानाय नाजाबाय थादों होनना। लोगोसे बे जाथायनि दायनिगिरिखौ नांगौ रोखोमै आयेननि बेबस्थानि गेजेरजों नागिरनानै साजा होनो खावलायो MLA जयन्त बसुमतारी बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।